오늘 자기야 बैसोआ도 उन्दै 74 जाहैबाय एक्चुअल बैसोआ आंहा जि समावनो बांगाल होखारदों जोंनि ओनसोलाव 1950 बेवहाय आं जोनोम जादों नांदों जोनोमा सानथामसो जादों आरोखि ओमफ्राय आंखौ जोंहा थाइजौबारि मोनसे जायगा दं हाग्रा बेवहाय आइया संग्रायाव दोननानै खारदोंमोन आरो आंखौ बे हाग्राबारियाव गालांदों आरो बेनिफ्राय आबैयासो एखेबारे उल्था पाल्था आबौआ थाबोबाय होननानै खनना लांफिनना बे 1950 बांगालाव जाय हक दा लोगोफोर खन्थाइया बिदिनोसै दासान्दि आङो बारान्दा ट्राइंगेलाव गोजावनानै आरो गोदोनानै दं आरो आच्छा गुमुर खन्थाइनि मुङा गुमुर सोरजिनि गुमुर खाम जथा सेरजा सिफुं गंगोना धुलुक खावां हारमनियामनि दुम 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 नंगौ मा गोमोथाव बे गंसे अख्रां सानस'नो हायै सान अखाफोर हाथरखि हाला दाउस्रि गोबाजौ बिबान सातभाय ग्रह नक्षत्र राजा लामा आरो रुगुं सिमा गेजेराव हरा हरा उल्का धुमकेतु हाथरखि फाग्लानि थिंसेन अथि बेरदम बेफोरलायनो बिगियानगिरिफोरनि सानदांथि बिग बें दाहारनि नङा गथ' गोरलै साननि आरो बोराय बुरि सौब्ला थांगौ नंगौ बै अख्रां बै सम बै मुवा बेसाद आरो जिउनि गुमुर जोबोद सियान गोसोआबो आंनि जेबोखौनो नाङामोन मोनहास'आ बोरै माबोरै मा हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन